जोंना नै बेवहाय रानिया सोंगासिनोमोन। हाजोसो जाखाबाय नै। वेलकम बैक माय स्कुल गर्ल्स लोगोफोर बयखौबो गुड मर्निं बयखौबो गोबावजों खनसे आंनि भिडिअ बरायहरनाय थालायबाय। स' दाख्लैसो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंहरदोंमोन आरोना आंनि मुङा मा मुं। स' आंनि मुङानो जाहैबाय सनिया बसुमतारी एन्ड नोंथांमोना टाइमलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ आं मा ब्लग लाबोनो नागिरदों नोंथांमोननि थाखाय। स' भिडिअखौ मोजां मोनोबा एन्ड टप नायबानो जाबाय। स' जाय आंनि भिडिअ गोदानै फैदों बियो लाइक साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो जोबजासिम भिडिअखौ नायबानो जाबाय लोगोफोर। स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो लोगोफोर। स' लेट्स गो। नै दिनै जोंहा दाउ मासेखौ एवख्रुबनानै जागोन आरोना लोगोफोर। एन्ड जोंना नै बेवहाय रानिया सोंगासिनोमोन। रानि बिनि मुङानो जाहैबाय रानि आरोना। थाम्फै मासेखौनो सैया बियो। एन्ड नै ओंखाम जानबाय आरोना। एन्ड नै सानदिया मा खालामगासिनोथाय नै मालाय नायथ'दों नै दै गुदुङाव माबानानै क्लिन खालामगासिनो नै बिमाया। जाबाय गां फुगासिनो। जाबाय। गामलासेनि बाराव ओमफ्राय बेखौ माजों बानायगोन आलु ओमफ्राय टमेट' होगोन आरोना। दानिया गासिबो रेडि जाजोब्बाय आरोना संनांसिगौल' लोगोफोर। दिनै मामि संगोन आरोना। दिनै आं संथ'वा एसे बादबदों ना मा होनो। संबाय थाखायो सानफ्रामबो नाथाय दिनै मामि संगोन। गब्लंजोब लोगोफोर साखुन्द्रायाबो हाबना फैनो हागोन। आसामाव थायोमोनबाथ' साखुन्द्राया हाबनानै थोरस्लुदा बायदिसिना माबा माबि खावना लांगौमोन।
इसेबां सोङै फाहाम ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर दायो सानजिया ओंखाम खुरगासिनो आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामनायखौ दाबाव जाहाथे आंबो दावगालांनो हाथों सापर्ट खालामबानो जाबाय आंखौ लोगोफोर एन्ड जाय आंनि चेनेलाव गोदानै फैदों बियो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय अननानै प्लिज